Hi लोगोफोर, good morning everyone. दिनै फिन खनसे नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आं सिखारनाया लेट जाबाय आरोना। बेनिफ्राय आं मोनसे खामानि मावनांगौ दंमोन आरो। दा सानाबो गोबां सानदुंबाय आरोना, होमब्लाबो आं मावनोसै दिनै। स' बिदिबा लेट्स गो लोगोफोर। नोंथांमोना नायदो आरोना, साना गोबां सानदुंबाय आरोना, गोबां सानदुंबाय साना। सिखारनायाव लेट जाबाय नालाय आरो जोंहाना जै सोरांनाय लोगो लोगो सान्दुंआ दा नांखायो लोगोफोर। हरैहाय माने दंफां लाइफां गैया नालाय सान्दुंखौ होथेग्रा। स' बेनिखायनो बिराद सान्दुं जायो आरो दिनै जोबोद गरम जाखागोन लोगोफोर। स' बिदिबा जों दिनै मा खामानि मावगोन नोंथांमोना आं दिन्थिनोसै। नै लोगोफोर, आं बेजों दिनै आं हालेवगोन आरोखि। नै बेजों आं दिनै हालेवगोन लोगोफोर। स' बिदिबा लेट्स गो लोगोफोर। आं दायो नैबे आंनि उनाव नुदोंना, बे आंनि उनाव नुनाय पावार टिलारजों आं दिनै हालेवगोन। नोंथांमोना नायनो हागोन आरो आं दिनै मा हालेवगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। लेट्स गो। स' लोगोफोर, दायो आं हालेवखांबाय आरोना। दा आं हालेवखांबाय आरो बेवहाय मा फोगोन आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना। बेवहाय मा गायगोन आरो आं दायो आबावसो हालेवखांदों आरोना, हालेवखांबाय। स' नोंथांमोना नायलांदो मा आं बेवहाय दिनैथ' आं फोआ। बेनिफ्राय हालेवनाया माबायदि जागोन नोंथांमोना नायदो। नै बेवहाय मैगं गायगोन आरोना। नै बेवहाय मैगं फोगोन आरोना, मुला, बेनिफ्राय लाइ, बेबायदि बायदि बायदि मैगं फोगोन आरोना बेवहाय। बेनिफ्राय बेवहाय दाखालि हालेवखानानै दोननाय दंमोन आरोना नैबे एसेया। बेवहाय आफाया गय गायगोन आरोना। बेवहाय आफाया गय गायगोन। बेवहाय आफाया माने गय गायनो होननानै हालेवनानै दोनदों आरोना। बेनिफ्राय आं दानि हालेवनाया नुबोयो आरोना। आं दानि हालेवनाया नुयो आरो बेवहाय मैगं बायदिसिना फोगोन आरो। स' मैगं जेब्ला फोगोन अब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो बे गयखौ माबायदि जावायगोन आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थागोन आरोना। स' बिदिब्ला थुदो। स' लोगोफोर, आं खोन्थादोंमोन दानि गयखौ बेवहाय माबोरै गायगोन। स' नै गय फुलिया रेडि जाना दंखायो आरोना। गय जायखौ जों गायगोन बे रेडि जाना दंखायो आरोना। नै बे सिङाव दं आरोना लोगोफोर। नैबे सिङावहाय गयनि माबाया दंखायो आरोना, बे सिङाव। स' नायलांदो। नायनो हागोन आरोना नोंथांमोना। नै दा रेडि जाखाबाय आरोना। गासिबो रज'जोब्बाय। बेखौ लानानै गायहैनांसिगौ, जावैनांसिगौ आरो। नै बियो बेखौनो गायहैगोन आरोना। बेनिफ्राय दहाय जों हालेवनाया नै बेवहाय बेखौ गायहैगोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय माखासे मानसिफोरा नैबेखौ गायालासिनो डाइरेक्ट बिफांनिफ्राय गयखौ माने बिफांनिफ्राय गयखौ हाननानै डाइरेक्टलि माने बिदिनो हाखौ फोमोननानै डाइरेक्टलि गायो आरोना। बेनिफ्राय जोंहा माने जोंहा आफाया माने नै बिदि खालामनानैसो गायो आरोना। नोंथांमोना माबायदि गायो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरोना। स' जोंहा गायनाय बायदि नोंथांमोना गायाबो जानो हागौ, नाथाय जोंहा बेबायदि गायो आरोना लोगोफोर। लोगोफोर, दायो हालेवखांबाय आं। बेनिफ्राय बिराद मेंबाय लोगोफोर आरो बिराद ओंखामबो उखैबाय आरो बोथोराबो दिनै जोबोद गरम लोगोफोर।
आरो नोंथांमोना नुबाय जानांगौ आं भिडिअखौ माने सर्ट खालामनो लोगोफोर गोलाव जागोन साननानै सर्ट खालामनाय जादों आरो नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो आं दिनैनि ब्लग्सखौ एसेबांनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आरो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन स' थेंक इउ फर वाचिं।